Kokti shalo Rajakhor Agulini Kunjobon Kumari Tila Montri Prem Kumar Reang ni Kuataro Kasha joining Panda Klaizakha. O joining Panda wo Tipra Motha Yakrwi Ipft ni Bana Romkha Mintu de Burma te Bijoy de Burma. Biskang ni talo Kasha Panda ni Bishingtui Borok ni logi tongnai te 250 family join khainai hini shaka. Ipft ni working president Montri Prem Kumar Reang. Tai borok ni logi o panda o phai manjak phaikya spoken person Bidan Deborma office secretary Omit Deborma AGS Buddho Deborma tai AGS Sunil Deborma akosang video report CHUMUI TV जों हाय सिनि सार प्रेमनि याक्तै जों आगिबो Ipft नि सामुनो खलाय दङ ताक बहाइन हाय Ipft नि सामुनो खलाय थांनो Ipft नि डिमान्ड टिप्रालेन ओ बेलाखि नांगौ टिप्रासानि बागै टिप्रालेन नि बागै जों सभा खलाय थानाय सिनि सभा टिप्रालेन Ipft नि बिसिंथि तिख्लायनो आपसुक साइनो आनखौ बुंथाखै या तिनि आरो खरबसो जयन रखा तिनि आरो जों दिनै आगि वेस्ट डिभिजनाव दंमोन जों कोनै फायका सिनि ओकलाव गोबां बरक दङ बरक फायनो हाय आगामि दिनाव जतन फायनाय तेरेक ता थामन याबला हाय काफिफ्ट तिनि किफिलमान ताम मगे किफिल माकले पिला हामबाय सिनि खरां न जों तिप्रा मथा एक समय थांका आइपनो आरो जों अनेक खन जों सामुखलायका सामुखलायमायाब्लाबो जों आरो सार्टिफाइड मोनगलिया ताइ जे Ipft नो जों आगिवा दयादे ननिसिमि जे कस्तखै तुइ फेमिनि आरो नि जे दाबि रक आबरक जों पगिमैया तंगै चिनि जे कस्त खाइजाक दंग अब बेलाय गाहाम गे अबनो पगिमैयान बागैनो जों तैसा हाइन हाय अस Ipft ननो जों खलायफिनै हिनै तैसा वानसुबि जों फाइका ताकु मो आन मुं बिजय देबर्मा हामबाय जोंनि मिडियानो जोंनि खरांनो दिनै 23 तारिख 10 मार्च 2022 दिनै रबिबारनि साल दिनै पार्टी Ipft तेलियामुरा डिविजन कमिटी बाय जुगालजाक बा आरोनि चिनि जरा नेतृत्व रबाय तुदुल जागिनो दिनै आरो दिनै ताको मिंटू देबर्मा तै ताको विजय देबर्मानि नेतृत्व गोबां मानसिनि पार्टी Ipft विगत दिन विभिन्न राजनीतिक दल कुमुलि थांजा अब तैसा बरा रियलाइज के वानसुगै जखनो जगह थांफोनो जोंनि पार्टी Ipft पे त्रिप्रालेनि दाबियो तमानि अबनि स्लाइते गाहाम कुनु राजनीतिक दल करै जों थांमानि अब्लाबो जों अनेक किसु नखा अनेक किसु सिखा आंनि जों जे दलखौनो थांसिथ जों अदलताय दंलिया नै तिनि पार्टी Ipft व तैसा ब्रक किफिलि फाइबिका आबन बागै जों तिनि जोंनि पार्टी Ipft नि नेतृत्व जोंनि आरो गोबां दङ जोंनि सेन्ट्रेल स्पोकपारसन दङ एजिएस दङ ताइ तिनि गोबां एजिएस र कब्जाका तिनि जों आनुष्ठानिक भाबे जों बरावनो नाहानाय आगामी दिन एवं ब्रह्म नेतृत्व हिसाबै तिनि एडभान्स तिनि आनि आगरतला फायनो ब्रव तिनि जोंनि आजमथाय बा जोंनि कौशलयते नखौ तिनि फाय ब्रव खबजारै ब्रव नेतृत्व जों जयनिं रेखा एवं आगामी दिन पतर कैसा पान्डा फैनाय बागै ब्रव तिनि जों साइक्लांगो अब अवश्य जों गंनाय लोक पार्टी Ipft कासाय दङ एवं काबुता कानाय एवं जों निर्वाचन लड़ाई हईते त्रिप्रालेनि लड़ाई पर्यंत जों माइ आसा न खायथानान बागै जों जतन प्रस्तुत एवं बरा जत चिन लगे तिनिया आउन बागै जरारि नानै बर तिनि चिन आरो जयनिं रेखा आसमा हामबाय बोलो यो बसे बरो अब बरो लगो गोबां मा फेमिली प्राय 250 फेमिली न फाइनाय अब जों आगामी दिन हयतोबा आगामी मासो बरो जों काउरिका अब आगामी मासो जों आनुष्ठानिक भाबे बरोनि जागाव न तेलियामुरा वेस्ट डिविजन ईस्ट डिविजन वेस्ट डिविजन आरो जयनिं प्रोग्राम आसे